मानसि दंना गैयाहाय बिसोरालाय? माथो स्रि स्रायथार। मानसि गैया नामाहाय बिसोरालाय? दं र' दं। फै। माबाहाय आब' न'आव रावबो गैया नामा नोंसा? नोंल' दङ? बिहामजोफोरालाय अबाव थांखो? बिहामजोआ बै सासेया न'आव थांदो र'। सासेयाबा अबाव थांगौ? र' जिरायनो हागोन र' आङो बेन्सखौ लायनि। नाङाहाय आब' जिरायला। नै जों मानसिसो लिंनो फैदों। मानसि लिंनो? औ आब' नै जोंहा फिसौज्लाया हिनजाव लाबबाय माने नै लाबना दोनखादों। बेनिफ्राय कर्ट मेरेज दङ। कर्ट मेरेज खालायगोननो। नै फैगोन 15 थारिखआवनो। हाबा आरोना? औ हाबा माने कर्ट मेरेज खालायना दोननो नागिरदों। खैनाखौलाय लाबोना दोनखाबाय नालाय बेनिखायनो। बेनिफ्राय दा गामिनि मानसिफोरखौ ओरैनो साहा लोंहोनो होननानै लिंदों। हाबा जाथ'वा नालाय दा। हाबा माने बै कर्ट मेरेजसो जासिगोन नालाय। बेनिखायनो दा गामिनि मानसिफोरखौ जाहोनो होननानै एसे जाहोनाय माने साहा लोंहोसिगोन। बेखौनो मानसिफोरखौ लिंबाय जोंहा लिंदों। साहा लोंहोनो नागिरदों। माने माबा आरोना हाबाया बै अफिसाव थांनादि हाबा खालायो बे। औ आब' बेनो बै अफिसाव जानाय हाबाया कागज पत्रआव जानाय हाबायानो बेखौनो। बेनि साहा लोंहोगोन। 16 थारिखै मानसिफोरखौ लिंदों। दा नोंसाबो थांबानो जाबाय दे। औ साहा लोंहोगोन आरोना। दे थांगोन दे। औ बावनाङा थांबानो जाबाय दे। बिहामजोफोराबो बुंबानो जाबाय, खिन्थाबानो जाबाय। फैफिननाय जानाय नंला नालाय नोंहा खिन्थाबानो जाबाय। बयबो ज' थांबानो जाबाय साहा लोंनो। दे खिन्थागोन दे आं। दिनै फास्टिं थानानै ओंखाम ओंख्रि सोबाय आङो। थाफेरा थादों। आयै फैबाय नोङो? औ हाबा फैबाय र'। दिनै आं जेबो जायाखैना उखैनायबो मोनसोदों। बनमा संनाय खावनाया मा? संबायना सङाखै? आयै नोंजों आरो आदाजों आंनो बे बाथ्राखौ मानो थगायना दोनदोंमोन? मानो थगायना लाखिनाय आंखौ? मा थगायखो आबा जोंफोरो? नोंनि सिगाङाव आं एसेबां उन्दैनिफ्रायनो सोंबाय थायोमोन, बुंबाय थायोमोन बाबाखौ नायनि बाबाया माबायदि होननानै। नाथाय नों आंखौ खेबफ्रोमबो बुङोमोन नोंसा बाबानि फट' गैया होननानै। मा टपिक दिहुनलायखो बे फट'नि? दिनै हरखाब बाबा मा बे बाथ्राफोरखौ बुंखो नोङो? मा फट' मा? आं हमनो हायाखै आबा। हरखाब सोंनाय खोथा नङा आयै। नोंसोर आंखौ थगायनानै लाखिदों। आदायाबो आंखौ थगायनानै लाखिदों। नोंसिनि आखायाव आगोलनिफ्रायनो बाबानि फट' दंमोन। नाथाय नोंसोर आदाजों नोंजों आंनो देखाया होननानै देखायाखै। आदायाबो सिनायो बाबाखौ, आदायाबो मिथियो। बाबानि? मानो थगायनाय आयै नोङो? बाबानि फट' थानायावबो नों मानो देखायामोन आंनि सिगाङाव? आं एसेबां बिनायावबो मानो थगायोमोन गैया होननानै? मा फट' नायै मा बुंनो नाजादों नों आबा? सोरबा मायबा बुंलायबाय नामा? बे बोराया फैबावनाय नामा? मायबा बुंबावदों? आं मोनसे बाथ्राल' मिन्थिनो लुबैदों, बाबानि फट' दंना गैयामोन? नोंसोर आंखौ थगायनानै दोनदोंना दोनाखैमोन बेखौल' बुं आंनो। आबा नों मिन्थिखागौ आं बे मानसिनि खोथा खोनासंनो गोसो गैया। नों खनले बे मानसिनि खोथा मानो सोंबाय थायो? बिनि सावगारि, बिनि फट' बेफोरनि बाथ्रा मानो सोंदों नोङो? गोरोन्थियावनो माब्लाबानि बे ज' लानाय फट' बेफोर थानोबो हानाय। आं बेफोरखौ नागिराखै, आं मिन्थिया अबाव दङ अबाव गैया। आगोलनि फट' माब्लाबाफोर थाफ्लांनोबो हानाय। जाय मानसिया जोंफोरखौ गारनानै थांदों, आलाय सिलाय खालायदों, नांगौ समाव जोंफोरनि मदद खालायाखै, बे मानसिनि फट' दं ना मा दङ? आबा आं बेफोरखौ मा नागिरथिंबाय थानांगौ? बे मालफोराव माब्लाबा अबावबा हाबखोमाना थानोबो हानाय आगोलनिफोर। आयै नों आंनो मायबा बाथ्रा सिखोमायाखैथ'? नोंनि खर'आव गोबां गाज्रि खोथा हाबबाय आबा। आं बेनिखायनो बुंदोंमोन बे जायगाया जोंफोरनि थाखाय मोजां नंला खोमा, गुबुन जायगायाव थांसै होननानै। आयौ सुकारि मा महर लाखो नोंलाय बेखौलाय? आयौ मानो बेबायदि देलायखो नोंलाय? खाफाल सिन्दुर, खाफालावबो फथा, मा बिलाय? माब्ला हाबा जाखो नोंलाय? फाग्लि नोंलाय मा खालायदों नोङो? आयु फाग्लिया दाबो बुजियाखै आरो? आंलाय माथो नोंखौ बुंदोंमोनानो आंहा बयफ्रेन्डनिफ्राय खिबु गारजानो थाखाय, बयफ्रेन्डनिफ्राय फिसा चोरिनि थाखाय बेफोरखौ खालायदों होननानै। मा? औ फाग्लिलाय नों बुजियाखै दा दाबो? केसा मा जादों? आं बिनि थाखायसो गुवाहाटियाव फैदों ना। नोंनि सिगाङावलाय बुंदोंमोन माथो बयफ्रेन्डआ आंखौ डिस्टार्ब होबाय थानायखायसो आङो गुवाहाटियाव बेबायदि सिखाव बायसा थाफैदों होननानै। बयफ्रेन्डखौ गारनो गोसो जाबायना आंहा, माने गारखाबाय आं बेखौ। बिजों हाबा जाया आङो।
बेनिफ्राय बेखौनो नोङो बेबायदि हाबा जानाय बायदि थानांबाय आरो औ जाम्बिलाय होनबासो बियो आंखौ हाबा जानाय सानगोन दा सोरबा सोरबि नुफ्लांनोबो हानाय ना आरो कम्पानियाव दा आं जि जायगायाव कम्पानियाव मावगोन बेयावलाय माथो सोरबा सोरबि बर'बो दङ ना अबावबा सिनायथिफोर ओंखारनोबो हानाय ना सिनाय हानाय आं हाबा जानाय महर लाना थांगोन आरो आं ओरैनोबाबो बे बयफ्रेन्डखौ बुंखाबाय आं हाबा जाबाय होननानै होनबासो हाबा जानाय बायदि नुगोन आंखौ आयौ नोंनि बयफ्रेन्डआ नोंनि थाखाय एसेबां फाग्ला आरो औ मोनथियाबा बेसेबा फाग्लासो क्रेकसो बिनिखायसो गारनो नागिरदों आङो मोजां नङाना क्रेक बायदिसो फाग्ला बायदिसो माबा बिनिखायसो गारनो नागिरदों आं बिखौ माने गारबाय आरो बिखौ आरो आं मालाय सेंग्राजों हाबा जाबाय होननानै दाखालिनि बावैनो मेसेज हरखाबाय बेनिफ्राय दा नुबाथाय बेबायदि सानसिगोन आरो हाबा जादों होननानै बेनिखायनो बेबायदि गेटआप लानानैसो आङो अफिसाव थांगोन जाथोसै नोंबो हमनो हायाखैना हाबा जाखानाय बायदि नुदोंना हाबा जानाय बायदि नुदोंना आंखौ औ हाबा जानाय बायदि नुदो दा नुदोंथ' र' बेफोर जाबाय जाम्बिलाय बयफ्रेन्ड गारनायनि आइडिया नोंबो बाहायनोबा बाहायजायो आंना बयफ्रेन्डआनो साथाम साब्रै दरखार गैया खालां बेनिफ्राय नोङो डिउटियावबो बेबायदि दख'ना गानना थांगोन आरो औ थाङाबा डिस्टार्ब जायो दख'ना गानबा नंगौ दिनै थांना नायनि डिस्टार्ब जानाय बायदि मोनब्लाथाय कुर्ति गानगोन नों मा मोनथिनो जाम्बि आं मानो बेबायदि गेटआप लादों आंसो मिथिगौ आं गिबियाव मा जाहोनाव थाफैदों मा जाहोनाव बेबायदि खालायदों मानो आं बेबायदि एरसोनानै दंफैयो नोंखौ आं थगायदोंसो नंखायसो बुंदों आंनि रियेलिटिया गुबुनानो आं दि मानो थाफैदों आंसो मिथिगौ नाथाय मोनसे मोजां खोथा जारौ नोंखौ थगायनो नंखाय बुंनो बिराद मोजांखा गोरलैयैनो खोथाफोरखौ फोथायो जाम्बिनालाय जाम्बियानो जा बुङो बेखौनो फोथायथारो आरो उपायबोथ' गैया आं जुदि बुङो आं मानसि बुथारनानै रनिखौ बुथारनानै बेयाव एरसोफैदों नों माबा थानो होगोन नामा आंखौ सोरबा थानो होगोन नामा अभियासलि आं थगायखानांगोन आंहा लामायानो गैखाया जेबो थगायथ' नांखागोन मा जालायखौ आरो बे बारहुंखानि मेलेमाव बेफोर खोथाया खर'फ्राव बेफोर माबायदि फैलायखौ सोंबायबा आङो मायबाफोर मोनथिदों नामा सोरबा मायबा बुंदों नामा मायबा मोनदों नामा जेबोखौबो बुङा माथो आरोथ' रादायनि जेबो मोननो गोनां जेबोआनो गैया बेयाव आगोल फट' थानायखौबोथ' रनिया सावजोबना गारदों आरोथ' जेबोआनो गैबावला बे मा बेबायदि बेफोरखौ बुंबाय थादों ना सोरबा मायबा बुंबाय बिखौ बुंनोबोलाय सोर मा बुङो ना मायबा गोलैना थानाय अबावबा मायबा मोनबाय बारहुंखाया गावहा सिरि सिरि मायबा मोनखोमानोथ' जेबोआनो गैया आंनि गद्रेज आलमारि सागस जेरावबोथ' आं रावनिबो फट' दोनाखै ना बक्सिनि फट' दङ ना रादायनि फट' दङ होनबा सोर मा बुंनायनि बेफोर बाथ्राखौ दिहुनफिनखो बियो आं सोंदोंबो हालाया मायबा बुंदों नामा हालायाबो जेबो बुङाखैनो होनबा सोर मा बुंखो बिनो ने सोरबा मानसिया लामायाव लोगो मोननानै हालाया मायबा खिन्थानो होनानै बेबायदि खिन्थाबाय बारहुंखायाथ' जेरावबो थाखायो होनना बुंदों ने सोरबा फैनाय न'आव हालासो आङो ओरैनो आं इसोरखौ फुजियाना दिनैसो आं इसोरनि मुङाव फास्टिं थाबाय ओंखाम जायालासिनो दै लोङालासिनो साहा लोङालासिनो बेबायदि थाबाय दिनैसो आरो बेबायदि जालायबाय जे खालि आं सानो इसोरखौ सिबिग्रा जासिगोन इसोरखौ फुजिगोन इसोरनि माबा खालामसिगोन आं होननानै बे सानखालिनो आंना बांसिन गाज्रिनि सायाव गाज्रिसो जायो बेनिखायनो फुजा फाथाल खालाया आङो फुजा फाथाल खालायबाबो बे इसोरना इसोर रावबो नायहरा बेखौ फुजिबा बेखौ फालिबा बांसिनसो माबा गाज्रिसो जाबाय थायो दिनै नुबायना एसेबां मोजाङै आङो भक्तिनि नामाव इसोरनि नामाव बेबायदि थाबाय राननानै मायबासो जालायबाय आइदै थैसिगोन आं आइदै आथिं आखाइ साजोब्बाय आं आइदै हालाहाय आं बेलथायनोबो हाला फिसौज्लानि हाबा होननानै मानसिफोरखौ गामि गंसे लिंहैबाय आथिं आखाइसो साजोब्बाय आइदै आया बेलथायनोबो हाला आं आइदै मा जागौ आबै माबा जादों नामा ओइ आबै आं हालाहाय आथिं आखाइ रुवायजोब्बाय साजोब्बाय मानसि लिंहैनाया हाथारला आङो आबै बारा साथारदों नामा मुलि जाबा हामगोन नामा आबै पेनकिलारफोरखौ गैयाहाय आबै लाबोनानै दोननाय मुलिबो गैयानो दिनै बिदिनो बाब्राब थानांसिगोन बायदि मोनबाय आं हरसे आयौ मालादि सोरांगोन आयौ आबै आं एसे मालिस होनि दे मुभ दङ आंनाव मुभदो एसे नाबाथाय मोजां मोनगोन नोङो आथिङा सादों आखायाबो सादों नामा मोदोमफोराबो साजोबदों आखाइखौ नाना होनि दे मोजां मोनगोन गोसा नाबाथाय मोजां मोनगोन एसे आराम मोनगोन आबै मुभदों नाबोला दे नाना होनि आं मोजां मोनगोन आबै मोदोमखौबो नाना होनि मोजां मोनगोन बिदि नाना होनायखौ मोजां मोनलायदोंहाय
बांद्राय साबोला बेबायदि मुखौ नाना लानांगौ मोजां मोना आबै